जिसुआ बाखनाय जाथों फैदो जों अब्लाबो गासै बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर फोरबोनि रावा जोंखौ मा फोरमायो आरो जोंनि जिउआव गोबां गाबनायफोर दं रंजानायनिफ्राय बांसिन जोंनि साफ्रोमनि जिउआव दुखु आरो जेंनाफ्रा होसोनदेरनाया साफ्रोम सुबुंनाव दं सोरबा धोनिब्लाबो सोरबा मिनिस्टारब्लाबो सोरबा अफिसारब्लाबो सोरबा हावरियाब्लाबो सोरबा इसेल' मोनजादोंब्लाबो सोरबा गोबां मोनजादोंब्लाबो साफ्रोमनि सुबुंनि जिउआव दुखु आरो जेंनाफ्रा जेब्लायबो लोगोसे जोंनि जिउआव जिउ जोबनायसिम बेबायदि दुखु जों सैनांनायफोर थानो हागौ अनगाफोर नाथाय बे दुखु आरो जेंनाफ्रा जोंनि थाखाय मोनफा मोनफा जोंनि थाखाय इसोरनियाव फोथायनायनि इसोरनाव फैनायनि मोनफा मोनफा जोंनि लामा दासान अनगाफोर आं दिनै मानि सिगां दुखुथिया आं दिनै मानि सिगां गाबनांदों न'खरनि फिसाफोरखौ लानानै गावनि देहानि लोरबांथिखौ लानानै जानो हागौ गोबां मानसिफ्रा साननो हागौ आं दुखुथिया जानो हागौ सोरबा हावरिया मावरिया सोरबा दङ एबा सोरबा गैया सोरबा बिदिनो गोबां डाक्टार आरो अजाफोरजों मुलि जासेयावबो दिनै बिनि मोदोमा गोख्रों जाया बेफोर गासैबो जेंनाफोरखौ लानानै सोरनिबा जिउआव साननो हागौ आंल' दुखुथिया नामा आंल' बेमारि नामा आंल' हावरिया नामा आंल' मुगैजानाय नामा आंल' हारसिङैनो नामा बे साननायफ्रा सोरनिबा जिबनाव थानो हागौ अनगाफोर सोरजोंबा नासयजानाय सोरजोंबा होसोजानाय सोरबा बेबायदिनो न'खराव गथ' गथाय दंब्लाबो गथ' गथायजोंबो नायसनजाया बिसि फिसाय दंब्लाबो सोरबा बिसिया फिसायजों नायसनजाया सोरबा बिसिजों नायसनजाया बेबायदिनो सोरबा बोराय जाबाय बुरि जाबाय बोराय आरो बुरि जानानै गावनि फिसाखौ फेदेरै फोलावै गियानि गुनि खालामबोबाय हा हु न' बां सोरजिबाय नाथाय बोराय आरो बुरि बैसोआवसो अनगाफोर गावनि फिसाफोरजों अनसायजायै नाजावजायै गोबां जेंनाफोर थानो हागौ सोरनि जिउ जारिमिनाव माबायदि दुखु आरो जेंनाजों हाबसोना दं बेखौ इसोराल' मिथिगौ आरो नों मिथिगौ बेनिखायनो अनगाफोर गुबुन गुबुन जाहोन लानानै मानसिनि जिबनाव जेंनाफ्रा फैयो जानो हागौ सोरबा हाबा जानायनि उनावबो गथ'फोर गैया गोबां बोसोर जाब्लाबो बियो बिमा जानो हायाखै बिफा जानो हायाखै गोबां जाहोनफोर लानानै खायसेनि जिउआवबो बे दुखुआबो फैनो हागौ गोबां धोन सम्पति दंब्लाबो नाथाय खायसेनाव न'खरनि जेंनाफोरखौ लानानै गोजोननाय गैया बायदिसिना जाहोनफोर लानानै अनगाफोर नाथाय बे गासैनिबो जेंना आरो बोसांग्राया सोर इसोराल' जेसेबां दुखु जेंनाफ्राव थाया मानो बेनिखायनो जोंनि गासैखौबो लामाखौ होग्राया बे इसोराल' अनगाफोर जेब्ला जोङो दुखुनि गेजेराव गब'ना दङब्ला जों मा रोखोमै माबायदि राहाजों जों इसोरनाव फैनो नांगौ माबायदि राहाजों जों इसोरखौ गाबज्रियोब्ला इसोरा जोंनि बे दुखु जेंनाखौ बोस्रांगोन बे लामाखौ आं दिनै नोंथांमोननो खोन्थानो लुबैदों अनगाफोर 1 सामुएलनि 1:28 जोङो बिजिरगोननि अनगाफोर 1 सामुएलनि 1:28 जेरै अनगाफोर एफ्राइम हाजोनि रामा नोगोराव इलखाना नामनि सासे एफ्राइमारि दङमोन बियो जोबनि फोलेर तुहुनि नखर एलिहुनि फिसाज्ला जेरबनि फिसाज्ला अनगाफोर दिनै बिनि सोमोन्दै नोंथांमोना जानो हागौ गोबां समफ्राव मिथिबाय एबा खोनाबाय नाथाय बिनि गेजेरजों 1 सामुएलनि 1:28 आं दिनै मिथिनो लुबैदों अनगाफोर मानोना गोथार बाइबेला जोंखौ मा फोरमायदों हालेलुया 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 अनगाफोर दिनै बाहाय गोबांथार बोसोनफोरखौ जों मिथिनो मोनो जाय हान्ना मुंनि सासे आइजो दंमोन जाय हान्नाया जेरै हाबा जानायनि उनावबो गथ'नि मोखां लुबैयो नाथाय मोननो हायाखै हाबानि उनावबो बे गोबां हास्थायो बिमा जानो हायाखै जायफोर हाबानि उनावहाय गथ'नि मोखां नुवाब्ला बे बिमा जानो हायाब्ला गोबांथार समाजनि गेजेराव निन्दि जायो माखासे मानसिफ्रा बुंथावै बाथ्रा बुङो सांग्रामा हिन्जाव
पापी हिन्जाव गाज्रि हिन्जाव बायदिसिना निन्दिनायजों बिनि गोरबोखौ गाज्रि आरो गाज्रिसिन दुखुआव गोबां नासयो जायनि थाखाय मानसि जानायलाय सहायनो गोब्राब जायो बबेबा लामायाव बबेबा समाजाव बबेबा गामियाव थाङोब्ला गोबाव बोसोरनि उनावबो बे हाबा जानानै गथ'नि मोखां नुयैखाय बेखौ सोरबा निन्दिगोन सांग्रामा हिन्जाव बिनि मोखाङाव डाइरेक्ट महराब्लाबो गुबुननि सिगाङाव महरगोन आमोखा उमुगा हाबा जानायनि उनावबो दिनैबो गथ'नि मोखां गैया बायदिसिना राव लानानै निन्दिगोन पापिखायनो गथ' मोना गाज्रिखायनो गथ' मोना बिनि जारिमिनफोरखौ लानानै बिजिरनो नागिरगोन दा अन्दायगाफोर दिनैबो 1 सामुएलनि 1 अध्यायनिफ्राय जों बेखौनो फरायना मोन्दों सानसेखालि जेब्ला अन्दायगाफोर जेब्ला हान्नाया बे गावनि दुखु आरो गाबनायजों गोबां जिंगासिनायखौ नुनानै बिनि इलखानाया जेब्ला फिसाइया बेखौ बुङोमोन हान्ना नों मानि सिग्राब गाबो आं नोंखौ अना खोमा बांसिन आंनिफ्राय नोंखौ आं बांसिन अनो नायदो इलखानाया बिनि फिसाइया बेखौ जोबोद अनोमोन नांगौमानिखौ बेनो होजोबोमोन गाननाय जोमनाय रांखावरि गासै बिनि गोसोखौ खुसि खालामनो थाखाय होयोमोन अब्ला नों मानो गाबो नाथाय बियो बै गाननाय जोमनायजों गोजोना सना रुफाजों बिनि जिउआ गोजोना जानाय लोंनायजों गोजोना मानोना बेनो हाबानि उनाव बिमा जानो हानायनि बेनि गोसोखौसो इसोरा बेनो होजानो लुबैयो इसोरा बेनो होआखिसै नाथाय बेनिखायनो बियो गाबोमोन सानसेखालि बे गथ'नि मोखां मोनो हास्थायनानै गावनि फिसाइखौ बुंबाय मानोना डक्टरनाव नायबाय मुलिफोर जाबाय थेवबो हामा डक्टर नायना मिन्थिनो मोनबाय गावहा गथ' खांनो हानाय एबा गथ' जोनोम होनो हानाय बे हान्नाया बोलो गैया बेनिखायनो नाथाय बिनि फिसाइया गथ' जोनोम होनो हानाय बोलो दं बुंबाय बेखौ नों सासे गदाय लादो नाथाय गोसो गैयामोन इलखानाया आं दि नोंखौ सिग्राब अनो आं मानो गदाय लानो नाथाय गथ'नि मोखां नुनो लुबैदों नोंनि गथ' माने आंनि गथ' गदाय हिन्जावनि गथ' आंनिनो गथ' बेखायनो आङो गथ'नि मोखां नायनो लुबैयो अब्ला बिसिनि सानफ्रोमबो बुंनायाव जाय इलखानाया बियो सासे बिहारि लाबावबाय आरो बियो अन्दायगाफोर बिनि मुङा फेनिना जाय बिहारि गदायनि मुङा फेनिना आरो इसोरा बे फेनिनानो सासे गथ' होबाय जाय गथ'खौ मोननाय लोगो लोगो हान्नाया जेरै बिनि खुसि गोजोननाय दुखुआ थांबाय नाथाय थांदों दा बे रासिनसो दुखु गावनि बिनानाव एबा गावनि बिहारि गदायनि गथ'आनो गावनि गथ' साननानै खुसि जादों रंजादों इसोरखौ हामबाय होदों नाथाय दिनै बियो गावनि गोरबोनि सारिनाय गथ' नङाब्लाबो गावनि फिसा साना दिनै बेखौ मालाबा खुदुमो मालाबा बामो नाथाय जेब्ला बेखौ बामनाय नुनाय लोगो लोगो फेनिनिया बिनि बिखानिफ्राय बिनि आखाइनिफ्राय सेख'नानै बेखौ दुसियो नों बोरै गाज्रि पापि हिन्जाव आंनि फिसाखौ बामनो मोना गाज्रि सुवा जाबाय बायदिसिना बेखौ निन्दिसिनो आरोबाव बे समाव फारसेयाव खना थानानै गोबां मोदै रुथुर गाबो आयौ जाय गिदिर बाथ्रा लानानै आंनि फिसाइखौ बिहारि लानो एबा गदाय लानो थिननानै गथ'नि मोखां नुबाय दिनै रासिनसो गाबनांबाय जायखौ बिनि फिसाखौनो आंनि फिसा बायदि साननानै रंजादों खुसि जादों इसोरखौ हामबाय होदों दिनै नाथाय आङो रासिनसो सैनो नांबाय गाबदों बियो बे गाबनायाव सानसेखालि हान्नाया गाबै गाबै बे गोथार मन्दिराव इसोरनियाव बे गाबजिदों नाथाय रावनोबो फुथियाखै जेरै जों गिर्जा न'आव गावनि दुखुफोरखौ फोरमायहैयो गावनि गिर्जाफ्राव बिग्राफ्राव जों गावनि दुखुफोरखौ गंथिनानै गाबनानै फोरमायो आंबो मालाबा हारसिं थानानै खनायाव थानानै बै गिर्जा बिदिफ्राव थानानै सिरि मालाबा आं इसोरनाव फोरमायो आंनि हिन्जावनोबो आं फोरमाया आंनि गाबनायफोरखौ आं रावनिबो खोन्थाया आंनि दुखुफोरखौ आं रावनोबो खोन्थाया आंनि गाबनायखौ आं इसोरनाव फोरमायो जेब्ला आं गाबनानै बेबायदि गाबनायखौ आं इसोरनो फोरमायनानै लायो थिग बेबायदिनो अन्दायगाफोर हान्नाया गाबै गाबै बे इसोरजों रायज्लायदों नाथाय खुगाया राव गैया गोथार मन्दिरनि सिलनाव जेब्ला अन्दायगाफोर
जाय दौरि बेनि मुङा एलि दौरि जाय पुरहित बेबो दङमोन बियो दरजा सेराव जिरायगासिनो दं हाननानै गाबनायखौ बियो नुनो मोनदों नाथाय बिनिफ्राय राव खोनानो मोनाखै गुस्थि फेले फेले मावनाय मोदै र' गनाय बियो सानदों दाहिनिफ्रायनो लानानै एसे गोबाव बियो बे गोथार मन्दिराव बे गाबगासिनो दं बे न'आव थाङाखै मा बुंदों जेबो खोनाया खालि गाबदों आरो गाबदोंल' गुस्थि फेले फेले मावदों गोरबोजों गाबदों गोरबोनि गाबनाय गोरबोआसो मिथिगौ एलि दौरिया नाथाय खोनानो मोननायखाय बिनियाव साननाय फैबाय थारैनो बियो बे जायगायाव ओरैनो फैयाखै जुमाय फेना फैदों बे आइजोआ द्राखा बिदै लोंनानै बे जायगायाव बे फुंनिफ्रायनो बियो गाबफैबाय थादों जेरै बांद्राय जुमाय फेयोब्ला गाबगुलाबायो जौ लोंनानै खायसे गाबगुलाबायग्राफोर थायो थिग बिदिनो बे आइजोआबो बे द्राखा बिदै लोंनानै बे गोथार मन्दिराव गाबफैदों बेखायनो बेखौ बुंबाय आइ नों दिनै बे गोथार जेरुजालेम मन्दिराव एबा बे मन्दिराव नों मानो जुमाय फेनानै द्राखा बिदै लोंनानै फैदों अब्ला बे समाव बिनि बुंनायखौ बे हाननाया खोनाबाय अब्ला बे गाबना बुंदों आफा आं द्राखा बिदै एबा जौ फिसुलि गाज्रि हिन्जाव होननानै आंखौ दा सान आफा आं जौ लोङाखै आं द्राखा बिदै फेयाखै जौ लोंग्रा जुमाय फेग्रा गाज्रि हिन्जाव होननानै नों आंखौ दा सान आफा आंनि गोरबोआव दुखु दं हाबा जानायनि गोबाव बोसोरनि उनावबो आं दिनै गथ' गैया गथ' गैयिखाय दिनै आङो दुखुनि गेजेरजों आं इसोरनियाव आंनि दुखुफोरखौ फोरमायनो आं गाबदों दिनै आङो गाबदों नाथाय आङो जुमाय फेनानै जौ लोंनानै बे गोथार मन्दिराव आङो गाबफैयाखै आंनि दुखुफोरखौ इसोरनो फोरमायनानै गावनि मेगननि मोदैखौ फोरमायनानै गोरबो गावग्लिनानै आं इसोरजों रायज्लायदों आं जुमाय फेग्रा गाज्रि हिन्जाव होननानै नों आंखौ दासान आफा बिनि दुखु आरो बिनि फोरमायनायखौ एलि दौरिया खोनानानै बे गोजोननाय मोनबाय फिसा दिनै नोंनि मेगननि मोदैखौ इसोरा नुगासिनो दं नोंनि गोरबोनि गाबनानै आर'ज खालामनायखौ इसोरा नुगासिनो दं थारैनो नोंनि गाबनाय नोंनि गोरबोनि गाबनाय नोंनि थार मैखुननि गाबनाय नोंनि मेगननि मोदै बोहैनायखौ इसोरा थारैनो नाजावबाय आरो नोङो फैगौ बोसोराव नों गथ' मोनगोन जाय एलि दौरियाबो बिनि थार बिनायखौ मिथिनानै बेबो बिनानै होबाय अन्दागाफोर आरो जाय दिनै गाबै गाबै माने रथ' रथ' गाबनानै इसोरजों बे सावरायनायाव इसोरनो फोरमायनायाव इसोरा बिनि जाय गथ' जोनोम होनो हायै बिमा जानो हायै बे हादनानै इसोरा दिनै मा खालामखो बेनो सासे गथ' हरबाय आरो बे गथ'नि मुंखौ दोनबाय सामुएल अन्दागाफोर जाय सामुएल दिनै बे इसोरनाव बिनानै मोननाय गथ' इसोरनो गाबै गाबै मोदैजों गोरबोजों फोरमायनानै रायलायनानै मोननाय बे गथ' बेनिखायनो अन्दागाफोर बे माबायदि रादाय खादोंमोन हाननाया जोङो माबा मोनसे सोरखा जानो लुबैयोब्ला माबा मोनसे जों बिजानायाव मोनो लुबैयोब्ला इसोरजों रादाय खा हाननाया जेरै रादाय खादों आफा आं रादाय खायो नों जुदि आंनो गथ' हरोब्ला आंनो बे हरनाय गथ'खौ आं नोंनि धोरोमनि खामानि मावग्रा आं नोंनो गथायगोन होननानै बे रादाय खादों अन्दागाफोर जेरै बे इसोरा बिनि रादाय खानायखौ मिन्थिनानै आरो बे गथ' जोनोम जानो हायैखौ इसोर मावनो हायै मोनसेबो बिसय गैया लुकासनि इहुदानि 36 इसोरा बिनि रादाय खानायाव बिनि मोदैजों बिनायाव बिनि गोरबो गावग्लिना बिनायाव इसोराबो खोनासंबाय इसोर मावनो हायै गैया गथ' जोनोम होनो हायै बे बिमाया बे हाननाया गथ' मोनबाय बेबायदिनो अन्दागाफोर जोंबो दिनै इसोरजों मोजां रादाय खानोब्ला नोङो जुदि सानसे समाव सासे सुबुंजों आदा आंनि फिसाया थैनोसै जाय आइसि रुमाव बे दङ आरो खमायाव दं अब्ला आं मोनबाय नों इसोरजों रादाय खा गिर्जाफ्राव माबाफोर दान होनो दौरिफोरनो माबा दान होनो नों थांखि ला रादाय खा अब्ला बे आं बुंनाय बायदि इसोरजों रादाय खाबाय केन्डेल सावनानै गुवाहाटी डन बस्क'आव आइ मारियानि ग्रथ'आव बे रादाय खादों आइ मारियाम आं मोनसे गिर्जा रुमाव
मोनसे पारिसाव आङो 50,000 दान होनानै आं बे गिर्जाखौ लुफुंनायाव हेफाजाब होगोन। बबेखानि आंनि फिसाया थैहां थैहां जाना दं। आंनि फिसाखौ नोङो गोथां जिउ होफिनदो होननानै जेब्ला बे रादाय खादों। आरो दिनै बे खमायाव थानाय जिउ थैहां थैहां जानाय बे फिसालाया 2.5 घन्टानि उनाव बे खमानिफ्राय जिउ फैफिननानै गथ'आ थांखांफिनबाय। हालेलुया हालेलुया। बेनिखायनो जोंबो दिनै इसोरनियाव बे हान्ना बायदि रादाय खायोब्ला जोंबो दिनै माबा मोनसे रादाय खानानै अब्ला नोंनि गथ'फ्राबो पास जानो हागौ, मोजां डिभिजन लानो हागौ। इसोरजों रादाय खानाय जायोब्ला नों सासे धोनिबो जानो हागौ। इसोरजों मोजां रादाय खानायखौ नों जाफुंहोयोब्ला नों सासे गेदेरथार नोंनि न'खराव जे फिसाफ्रा थांखि लादों IAS IPS फरायनो जाफुंहैनो हागौ। जानो हागौ नोंनि बे मेट्रिक एग्जाम हायार सेकेन्डारि एग्जाम फिसाफ्राबो सानसे गेदेर मानसि जानो हागौ। बेनिखायनो नों इसोरजों रादाय खा। आरो बे रादाय खानाया नंखाय फाला नङा, गोरबोनि बिनाय मेगननि मोदैनि बोहैनायजों जाय हान्नानि बिनायखौ जों मिथिबाय। हान्नानि गाबै गाबै बिनायखौ इसोरा खोनासंबाय आरो समायथावै जाय गथ' जोनोम होनो हायै बे बिमाया जेरै इसोरनि बोरजों दिनै बे सामुएलखौ मोनबाय। हालेलुया हालेलुया हालेलुया। बेनिखायनो अनजागाफोर बेफोर गासै बोसोनफोरजों जों आवगायलांनि